लोगोफोर गिबियावनो आं इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। थ' दिनैनि टपिकआनो जाहैबाय मानो होनबा मानसिफोरा इउटुब नायब्लानो माने मिथिनो नाजायो आरो मिथिंगानि हारला नुबाय थादों आरो ना खारनाय लाना खारनाय ओमफ्राय बेखौनो लानानै आं नंगौना नंमारा आं सोंबाय माने मिथिंगालानि न'खरनिखौ आं सोंदों आरो ना खोथाखौ बेनिफ्राय खोथायालाय नंगौ नंनाया एसे नंगौ बायदि आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो खोनासंना लानो हागोन मानो होनबा आं रावखौबो जेबो बुंनो हाया नालाय बिसोरनिसो खोथा दा जों मालायखौ बोरै मा बुंनो आरोना जास्ट आं फन खालामदोंमोन खोनासंना लाबानो जाबाय मा बुंदों बिथाङा माने ओइ माबा हाल्ला खालामबाय नंगौ नंमारा मानि मिथिंगानि बाहाय नंगौ खोरालाय होनबा मा जानायनो जानाय माने लाबोदोंमोन अ नंला मारदों मानसिया अ खाननिफ्राय आं खानसे आलासियाव लाना फैदों अ सानसे लाबोखादोंमोन फुङाव 7ता बाजायावनो लाना थांदों अ 7ता बाजायावनो लांफैदो सोर बिना बेलेग मानसि लांफैद' ओइ हिनजावखानि बिफा आरो सोरबा इएमनि फिसाला ना मा होनो गोसोथोनाय अ लानो थांफैदोंमोन दा आरो माबा खारदों सम खारनायबो जोंबो मिथिया अ इनोथ' मिनिसोगारसो दा खिन्थु खोनानानै आसरित जादों आङो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय